बिबारिखौनो खेबसे लोगो हमनो थांनि र', बोरै जाखोबा मानसिया। अपारेशन जानायनिफ्राय खेबसेल' नुदों मानसिखौनो। फनखौनो खालामनि र'। हेलौ बिबारि, नोंखौ खेबसे नायगौमोनलै आङो, माबायदि जाखोबा नोङो? आंखौ लोगो हमगौमोन? दे जागोन दे, आंखौ सकआव लोगो हमबानो जाबाय। औ दे। आरो ओमफ्राय फोजोंसार, नोंनि 50,000खौथ' आङो जयै होनो हानाय नङा। बिदिनो दिनै 1000से, गाबोन 1002 बेफोरबायदि हरबाय थाबा जागोन ना? माने नों जुदि आंखौ दिनै लोगो हमोबा, दिनै आं नोंनो 1000से हरनोसै। दे गैयाबा नांथ'आ दे। आरो बिदिबाबो जागोन दे, जेबो नङा। बिबारि, आंथ' नोंनि फैसाखौ लाफिननो गोसोआनो गैया, नाथाय उफाय गैयाना, फैसायाबो आइनिसो जाबाय। दे जेबो नङा, आङो नोंखौ फन हरनो नागिरखादोंमोन 1000सेखौ दिहुननो हागोन होननानै। आरो फोजोंसार, नोंदि आंनो दाहार हरदों, बेनो आंनि थाखाय गोबां गिदिर बाथ्रा। दे, आङो थांगासिनो। दे जागोन दे। बिबारि, नोंनिफ्राय थाइसे फैसा लाफिननोबो गोसो गैया आंहा। नाथाय फैसायाबो आइनिसो जाहैबायना। र', आंथ' आइखौ बुंदोंमोन बिजनेसआव बाहायगोन होननानै। आइयाथ' जेबो फात्ताखौनो मोननाय नङा। नङाबा आङो लाला खोमालै बिबारिनिफ्राय फैसाखौ। ओरैनोबाबो बिबारिया आंखौ मोजां मोनोनो। आं बिखौ जुलि खालामखागोन, बियो जुदि आंजों फैयोबा। आरो बियो जुदि आंखौ मोजां मोनोबा, आंजोंथ' बियो फैखागोन ना। सोरबाखि गाव गावनि गार्लफ्रेन्डनिफ्रायनो फैसाखौ लाफिनो आरो। बिबारि, दानियाबा आं नोंखौ मोजां मोनग्रा जाफिनबाय। जेब्लानिफ्राय नों आंखौ गोसथो होनना मोनथिदों, आंबो नोंखौ मोजां मोनग्रा जालांबाय। नों जुदि आंजों गाबोन फैगोन होनो, आं गाबोननो लाबोगोन। आं आइखौबो नाया, आफाखौबो नाया, रावखौबो नाया आङो। ओरैबायदि अनखांखां मोनो आं नोंखौ बिबारि। माने नोंखौ बेनिखायनो लाबोनो गोसो, आं नोंखौ खुसियाव दोननो गोसो। बे बिग्राय पापिनि बायदि नङा आङो। दिनैनो बुंनोसै खोमालै आङो, नोंखौ आं हाबा खालामगोन होननानै। औ, बांद्राय गोबाव खालामबाय थाया, आंहाबो बैसो जाबाय। औ, दिनैनो आङो थार बाथ्राफोरखौ बुंना लानोसै। माखौथ' आरो गोबाव खालामबाय थानांगौ। बिनि हौवायाथ' बेजों फैखाला। आदै, अमा बेदर आधा किल' हरनाय। आधा किल'आव बेसे? 130। दिनै होनबा आदै सुना हरनाय आंनो आधा किल'। आधा किल' र'। बिसोरो 3 फैगोन ना, आधा किल' थोगोन दे। जोंफोर एसेल' जागोन। दिनैसो बेदर लांनो फैनो मोनदों आङो। सानसेबो फैफेरामोन, बे टिलुआथ' लाजिनानै फैयासै। नो हर आदै। आदै, बेदरा बाखिसो दे। माबा फैसाखौ आङो मालाबा होफैगोन। मा बाखि? आं बाखि हरा दानिया रावनोबो। अन्नानै आदै, दिनैखिनिखौ आंनो हरथारदो बाखि। आखायाव थाइसेबो फैसा गैया, आलासि फैदों। ओरैनोबाबो नोङो सिनाय हाखागौ खोमा, आङो टिल्लुनि बिसि आदै। मा? नों टिल्लुनिसो बिसि? होनबाथ' आरो नोङो मालाबाबो मोना हरफिन बेदरा। साला आंनिफ्राय बेदर लाङै जाबाय थायो। दिनैसिम थाइसेबो फैसा हरफेराखै। दिनै 6 मासानो जाबाय, 1000नि मानि दाहार दङ। बिनिखायनो आं दानिया रावनोबो दाहार हरला, मिथिगौ ना? आंहा लस जाया नामा? जों बेफारिफोरनिफ्राय जुदि बेफोरबायदि बाखि लाङै थाइसेबो फैसा हराबा, जोंनालाय मा बेफार मावनाय जागोन? थाइसेबो मोननाय नङा माथो। मोना बेदरा हरफिन। बे टिल्लुआथ' बा दिनै 6 मास जाबाय, फैसा थाइसेबो हराखै आंनो। बेसेदि फोथायनानै हरोमोन आं बिनो, नाथाय गैया, दिनैसिमहालागै गैया थाइसेबो। हरा लाबो हर बेदरा। थां, बेलेगाव लायै थां, आं बाखि हरा दै, आं बाखि हरा। आंखौ गाज्रि मोनना लाब गैया। खेबसे खिनिखौ हरथानो हागौमोन ना आदै? आं फैसाखौ हरगौमोन, आं दाउ फाननानैबाबो हरगौमोन। नोंहा जुदि दाउआनो दङबा, होमबालाय आंनावलाय मानोथो अमा बेदर लांनो फैदों? दाउखौनो सिथारनानै जाहोना। फोथायजाला, बाप्रे बाप, रावखौबो फोथायजाला। नोंनि फिसायाथ' बा जि गोदै होनना बुंना लाङो, नाथाय गैया, दासिमबो गैया। आंनि 1000निया हरनोबा हर दै। हरजोबगोन आदै, नाथाय दिनै सानसेखिनिखौ नांथारगौमोन। दाउआबो आंनिया गिदिर जाथ'वाखै, 15-20 दिनसोनि उनावनो फानगोन आङो। बा आरो 15-20 दिन नेबावनांगोन आरो आङो? मोना, बेलेगाव नागिरहैथां। आंनियाव बाखि लांफैनाङा, मिथिगौ ना? लांनोबा फैसा होना लां। आंनियाव लांबा बेसेदि लाब जायो, 2-2, 3 बारा हरो आङो बयनोबो। नाथाय आंखौनो थगायलाङो मानसिफोरा। आंहा मा फिसा गैया नामा? आंहा संसार गैया? आंनिफ्राय जुदि बेफोरबायदि थगाय लाङोबा, आं माथो फंफ्ला जालांगोन। बेनिखायनो आं दानिया रावनोबो हरला दे, आंखौ गाज्रिबो मोननाङा। थां, गुबुननियाव थां। बाखियानो बाखि दङ, आरो बाखि लांफैयो। दुइट मा एसेबां लाजि गैयि मानसिनि बिसोरलाय। आं दा मा खालामनो? आं ओरैबायदि लासिंसिं मोनबाय दिनै। आरो आं आदामोननो दा मा जाहोनो? आलासि गोदान फैनो नागिरदों। दा मा जाहोगोन आरो? बै पापि सिखावफोरा जुदि जोंफोरनि खाजानाखौ
बिदि खावना लाङामोनबा जोंफोर बेफोरबायदि दिनै भिखारिफोरबायदि जानाय नङामोन। जायबा जोंहानि खजानाखौ लांदोंना ओरैबायदि पाप नांगोन, बिराद पाप नांगोन। दानियाबा थांसै, फैसाखौथ' बावाखै आं लानो दङ दे। माबा लाबाबो लायै बायदि मोनबाय थायो आङो, माने थालांनाय बायदि मोनबाय थायो। बेगफोरावबो मबाइलफोरखौ दंना गैया होननानै चेकिं खालामबाय थायो। ओमफ्राय फोजोंसाराबा फैबायना फैयाखै? फैबाय खोमा दे, दहायनो थांगासिनो होनना बुंदोंमोन। दासिमहालागै सहैबायानो खोमा। थांनि र' फैनानै आरो ओंखामबो संफैनांगोन। आइनियाबो आथिं सानायफोरा बारा मोजां जायाखै। र' बाजै, दख'ना गोदान गानलायनानै अबाव थांनो नागिरदों नोङो? आंनियाव आग्लायनाय 1000 दङ, बेखौनो आङो फोजोंसारनो हैनो थांनि र'। मा? नों फोजोंसारनो फैसा हैनो नागिरदों? लाबो आंनो फैसाया, आंनो हैगोन। नाङा मिनिसोरां, नों दानो फोजोंसारखौ मायबा मायबिसो होननानै बुंगोन। नों मानो फोजोंसारखौ इसेबो नायनो हाया हो? मानो मायबा मायबि बुंबाय थायो नों बेखौ? आं खिन्थु बेफोरखौ सैया दे मिनिसोरां। बाजै, बिनि आखल आखुफोरानो मोजां नंखायाबा, आखल आखुफोरा मोजांबासो मोजां मोनगौमोन आङो। बेलाय नोंखौल' मोननो नाजाबाय थायो आरो। फोजोंसारा आंखौ मोननो नाजाया मिथिगौना मिनिसोरां, बियो आंनि लोगोसो। नोंखौ मोजां मोनोलै बियो, नोंखौ गोसथोयो। बाजै थै, मानो बुजिया नोङो? नों बेफोरबायदि लोगो हमबाय थानाङाथ' बेखौ। आंलाय मालाथ' लोगो हमबाय थायो दे फोजोंसारखौ। आङो आंनि खामानि थाबासो लोगो हमो मिथिगौना, ओरैनोथ' मालाबाबो लोगो हमफेराना। आरो बेफोरबायदिखौ लोगो हमनायखौनो बुंथाव जाया। हरदोलै बाजै फैसाया आंनो, आं जेबो बुङा दे दिनै। लाबो, फैसाखौल' होना फैगोन आङो। नङा, नोंलाय मानो थांनांगौ जाखो? आं थांबालाय माथो जायखाय? आं माबा बेजों थांफागोन नामा? आरो दे, बियो आंखौ मोजां मोनबायानो दे, आं माबा मा बेखौ मोजां मोनगोन नामा? नोंबोदि आरो मिनिसोरां, आं उन्दै गथ' नङाथ'। आं थाङाबालाय बिलाय आंखौ बोरै लांनो हानो? आरो आं मिथिगौ फोजोंसारा आंखौ मोजां मोना, लोगोसो सानो बियो आंखौ। आरो आंबो बेखौ ओरैनो लोगो हमाथ', बियो आंखौ हेल्प खालामदों मिथिगौना। बिनि थाखायसो आं फोजोंसारजों मोजां। नोंसो गाज्रि साना बाजै, बियो मोजां नंखाया। आंनि सिगाङावदि मा होनना बुङो, नोंखौ मोजां मोनोनो बियो। नोंखौ लांथारगोननो बियो, मिथिगौना? खावनानैबाबो लांथारगोननो, आंनि सिगाङावनो बुंथारदों दाखालि। मा जाम्बा जाम्बा खोथाफोरखौ बुंलाबायो नोङो मिनिसोरां? फनखौनो हरा, नांगौबाल'सो हरो बियो। आरो बेमार जानायाव खेबनै नामा खबर लादों, बेल'सो। आरो जुदि फोजोंसारा आंखौ थारैनो फाग्लाबायसो मोजां मोनमारोबा, बियो आंखौ फनखौनो हरबाय थागौमोन, लोगोखौनो हमनो लिंबाय थागौमोन। नाथाय बेयोथ' आंखौ मालाबाबो लोगो हमनो लिङा। जेनेबा खामानि थाबा लिङो देनाय। नों जेबो बुजि मोना बाजै, नों जोबोद आब्रि। नंगौ नामा? एसेबांबो आब्रि नङा दे आंबो। उन्दै गथ' नंला, आंबो बुजि मोनो। दे थांसै आङो, फैनानै ओंखाम संफैनांगौ आंहाबो। थाबैनो थांनानै थाबैनो फैगोन। थारैनो बे बाजैया फोजोंसारनिनो जामारसिगोनलै। बे बाजैयाबो सिरि सिरि मोथो मोजां मोनखोमाबाय थायो बियो फोजोंसारखौनो। बेनिखायनो बेबो लोगो हमनो थाङो, फन रायज्लायो। बाजै, नोङो आंनि अनगा रावनिबो जानो हायालै। र' आङो बुंना लाथारनोसैलै नोंखौ मोजां मोनो होननानै। एसेथ' आरो बिदि बुङालासिनो थाबाय थानो आंबो। बे सिखाव पापिफोरा मा एसेबां फमफ्ला खालामलांजोब्बायलै जोंफोरखौ। आलासि फैनो नागिरबाबो ना बेदर फुवासेखौनो बायनो हाया जाबाय माथो। दा बे पुर्निमाया बाखि लायनो थांदों खोमा, मोनगोन ना बियो। बाराबा आङो गोजानाव थांनोसो लुबैयोलै पुर्निमाखौ लानानै। नाथाय बेसेथ' दरमाहा मोनगोन, ओजोंबो सोलिनो हानाय नङा पुर्निमाखौ लांबाथाय। जानाय लोंनाय फ्रिबासो थानो हागौमोन आङो, नाथाय पुर्निमाखौ लांबा आरो रुम भारा थानांगोन, रुम भारा जानाय खरसा, हानायानो नङा। पुर्निमा, नों फैबाय? अबावथ' बेदरा पुर्निमा? हा? मोनबोआसै बेदरखौ। रायजादों आं दखानिनिफ्राय, मिथिगौ ना? नोंनि थाखायनो रायजादों, नोंनि थाखायनो दिनै आं बाखिबो हरजायासै। मा? नों रायजादों? औ, रायजाखागोन। नोंनि थाखायनो रायजादों आं, रायजादोंबाबो। फैसा गैयाबा, थाखा गैयाबा बेदर जायाबाबो जायो, मिथिगौ ना? नोंलाय मानो दाहार लाबोलायनानै बेदर जाफैबाय थायोमोन? माथो 2000 मानि दङनो दाहारानो। नों माथो थाइसेबो होआखैनो? नोङो बेदर जानो लुबैबाबो जानाङाना। फैसा गैयाबा बेदरखौनो जानाङा, मिथिगौ ना? बिदि बाखि लाबोलायनानै। दा सिं दिनै आंसो रायजाबाय। बेसेदि लाजिदों आंसो मिथिगौ। नङा, ना बेदरफोरखौबो आरो जानो लुबैयोना मालाबा। सानफ्रोमबोथ' जायाना पुर्निमा, नोंबोथ' जानो लुबैयो। जानो लुबैबाबो आङो लाबो होननानै बुंखाया, मिथिगौ ना? फैसा थाबासो बुंखायो। थाइसेबो बाखिखौनो सोखोआखैनो माथो नोङो। दा दिनै आदामोननो मा जाहोनो आङो दा? नोंनावबोथ' थाइसेबो फैसा गैया। थां दैमायाव ना सारैथां मोननोबो हानाय। बेदर गैया, खमसे खम नाखौथ' होनो हागोन ना? थां, लासिंसिंनो आलासि गोदान फैनो नागिरदों। आदायाथ' बेदरसो संना दोननो होदोंमोन। माखौ संनो आं दा? जानो हानाय दाउबो गैया। फिसासो आधा फुवाबो जायाखै। बेखौलाय मा होननानै जागोन? मा होननानै बुथारगोन? मुगैगोनसो, जानायानो नङा।
थां माखौथ' नायबाय थाखो दैमाफोराव जेखौ लानानै थां मोननोबो हानाय जेनथेन मानै मोनबाबो जागोन माबा दाउदै दंमोन बायसि दाखालि बावै दैबाय थानाय दाउआनो थैना होनाया अबेनि दाउदैया दं खोमा बे दाउदैयालाय फिसा फिसा दैनिल' दङ बे दैनै दाउदैखौ आङो साथाम मानि मानसिनो बोरै एवना होनो हानो बेबो फिसाथार दाउसाफोरनिफ्रायसो बिदैयानो फिसा फिसा पियासबो थाइसेल'सो दङ बेखौलाय आङो ओंख्रियावनो होनो ना दाउदैयाव होनो पियास बुरजा थानायमोनबाबो आं एसे बुरजा खालामनो हागौमोन दाउदैखौ नाफोरखौनो बाखि लाबोनो हागौमोन माथो नोङो मानो बाखिखौनो आंनोलाय बिसोरलाय सिनाया मुहायानो हरा नाखौबो बिनाय नायदोंमोन आं मिथिगौना हरासै माबायदि दिन सफैखो दिल्लु आरो दाउदैयाबो मानो एथ' फिसा फिसा बे दाउदैखौ होस्लायस्लाय होयैआनो साबसिन नङाबा मोनसे खामानि माव दाउदैखौ बिसोर सानैनोल' हो नोंसा आदानो होनाङा ओमफ्राय आदाया बिसोरजों जाफाबा नोंसा आदानो खिन्थाबानो जाबाय बे दाउदैखौ एवना होस्लायस्लाय नाङा एवना होयैआनो साबसिन फिसा फिसा नङा नों माखौ नायबाय थाखो थां नाफोर मोनबाय बायनोबो हानाय नाखौनो सारै थां दाबा मोनगोन ना मोना मोनबाबो मोनाबाबो थां सारै थां दे आयु जिराय जिराय आंहा सिङानो सालायलांबाय फोजोंसारा मानो दाबो सफैला बै दासो फैदों खोमा बेनो माथो बिसोरा फोजोंसारा आंखौ एसेबां हेल्प खालामो फैसाखौबो जयै होनो हाबा मोजां जागौमोन नाथाय आं एथ' 50,000 मानि फैसा अबाव मोनगोन बिदिनो जरेद जरेद होबाय थानोसै आरो दिनै 1000 गाबोन 1002 मालाबा 1003 माथो खालामबावनो हौवाबो गैला खामायग्रा मानसियानो गैला बिथिंजाय खजानाखौबो दिल्लु मोननो होना लानानै खोमाना लाबाय बिबारि गोबावथार जाबाय नों नेना थानाया एसे गोबाव जाबाय आं आरो आइनो मुलि लायबायना आइया एसे लोमजादों फैनो नागिरनायाव आरो आइया बुंबाय थांनाय फोजोंसार मुलि लायनाय आंखौ लोमजाहांहां मोनदों होननायखाय आंबो लायबाय जोंना फार्मासियाबो एसे गोजान जायोना जेबो नङा दे नेनायाथ' एसे गोबावानो नेबाय 1 घन्टा जाहां जादों आयौ 1 घन्टा मानि नेनांदों नों आंखौ दे ओमफ्राय न'निफ्राय माबाफोर जाना फैदोंना फैयाखै दहाय साहा लोंदोंमोन ओमफ्राय ओंखाम जाबोआसै आङो थांनानै संहैनोसै ओमफ्राय नोंना बिखुनजोआ माथो एसे आथिं सानाय माबा सानाय जादोंमोन हामबाय एसे हामथ'ना दङ र' आरो जाफिनो ओमफ्राय नोंहालाय नोंनिया दङ दे बिदिनो एसे मोजाङैनो दंथ'यो दासान्दि माने मोजाङै दंथ'यो आरो मोनथिला आरो उनावबा मा जाबावगोन दाथ' आङो नों फैसा होआमोनबा दाहालागि आं सायावसो थांगौमोन खोमा थांगोन मायाबा मोनसे जागौमोन आरो मा खालामनो आङो दा बिबारिखौ सोंनोबो लुबैदों दिनै सोंथारगोन खोमालै आङो सोंनो लुबैथारबाय आङो मानो होनबा गोबाव खालामबाय थानो गोसो गैया आंहाबो फोजोंसार माथो सानबाय थाखो जेबो सानाखै थौ मायबाफोर जाहैनोबा जाहैनो थौ आं जाथ'ला दे जानो गोसो गैया फोजोंसार आरो एसे गेस्टिक बायदि मोनबाय दङ आं दिनै गेस्टिक उजिखांदों आंनिया नोङो जानोबा आंबो जाया दे बोरैबा मोनदों आंबो जानो गोसो गैयामोन थेवब्लाबो नों जुदि जायोमोनबालाय जागौमोन आरो नाङा दे फोजोंसार दिनै जेबो जाथ'वा र' नोंनि फैसाखौ दिहुनखानि आं नङाबा बावगोन र' दसे उनाव होनो हागोन दे नङा आंबो बारा गोबाव खालामबाय थाया न'आवबो ओंखाम संनांगौ ना ओमफ्राय बिबारि आं नोंनाव मायबा मोनसे खोथा सोंनो सानदोंमोन हागोन ना खोथा मा खोथा फोजोंसार जानो हागौ नोङो लाजिनानै आंखौ बुङाखै न' नाथाय आं मोनथिबाय आङो गुबुननि खुगानिफ्राय मा बुंदों नोङो बेफोरखौ फोजोंसार आं जेबो बुजि मोनाखै सोंनोबो बोरैबा मोनदों आं दा आंखौनो बोरैबा मोनबाय आरो दे मा सोंनो सोंदो थाबाय थानो हाया आंबो थांसैयानो रना बिबारि दसे थाबाव थौ सियाराव जना लानि आं जथ'ला दे जयै आंहा एकदम सिं सालायलांबाय नों जनोबा दे नोंना सिं साबायबालाय आंबो ज'आ आयु दे बुंदो मा खोथा मा सोंनो नागिरदों नोङो बिबारि मा होनो आं मिथिगौ बे बाथ्राखौ मिथिबाय नोङो बुंना लानोबा लादो आं दा सोंनोबो बोरैबा मोनखांलायबाय दाबा मा बाथ्रा बुंगासिनो नोङो फैसानि नामा फैसानि नङालै अब्लालाय माथो दे बुं सों बिबारि आं मिथिबाय नोंदि आंखौ मोजां मोनो होननानै मा